दिनैनि खन्थाइनि मुं नोंनोमोन सना आंनि गिबि जिउ। खन्थाइखौ सुजुदों क्लिन्टन बर', जिल्ला बाक्सा, गामि आग्रा। खन्थाइखौ आवरायगोन आं अनजालि स्वर्गियारिया। फैदो बिदिब्ला आदानि खन्थाइखौ दान्दिसे सम खोनासंलांदिनि। नोंनोमोन सना आंनि गिबि जिउनि। नोंनोमोन सना आंनि गिबि जिउनि। नोंखौ लानानैसो सुजुदोंमोन सिमां। नोंखौ साननानैसो रनसायदोंमोन मिजिं। दिनै मानो नों आंखौ दुसिखो? दिनै मानो नों आंखौ थगायखो? बेसेबांबा गोबाव मोजां मोनलायना, बेसेबांबा बार लोगो हमलायना, बै हाजो, बै अख्रां, बै दैमा, बै लैथोखौ साखि दोनना लानाय समायखौ दिनै नों मानो बावलांखो? नोंनोमोन सना आंनि मिजिं जिउनि। गोसो गोरबो गोथौयै मोजां मोनज्लायना, सासेया सासेनो गोसो होलायना, बिफां फांसेयावनो जयै दै लुलायनायखौ दिनै नों मानो बावजोबखो? नोंनोमोन सना आंनि गिबि जिउनि।